लोगोफोर आंनो मोनसे भिडिअ बानायदों माने मोनसे नाम्बार बा केराला लटारि सिस्टेम मोनसे माबा फैबाय थायो। दा बे फैबाय थानायाव आं मोनसे क्लिक खालामनानै एबा अफाइन खालामनानै बेनि लटारि 40 थाखा दामै आं दाननानै लादोंमोन। नाथाय बे पेमेन्ट दानखांनायनि उनाव लटारि नाम्बाराबो सिलेक्ट जाबाय एबा रिजाल्टआबो मोजां जाबाय। रिजाल्टखौ नायनानै आङो मोनसे टेस्ट नायदोंमोन। बे नाम्बारा जाबाय, जानानै नायबाय, ओमफ्राय पेमेन्ट हरबाय, फैसाया हाबनाय बायदि बानायबाय बिसोरो। ओमफ्राय बानायनानै दा फैसाया टेक्स दानबावनांगौ 5000। नैबेमोन नाम्बारा लोगोफोर, नैबे नै बेंक हाबनाय बायदि देखायो बिसोरो। ओमफ्राय ओरैबायदि 5000 6000 दानांगोन नैलै आफ्टार माबायदि देखायो नैलै बेबायदि देखायो नै हाबसिन बायदि बेंकआव। ओमफ्राय बे हाबा माने ओरैनो फावल' देखायो, ओरैनो नटिसबो फिसा माने ओरैनो माबा बानायनो थाखा जानायनि थाखायसो बानायनानै माबादों नालाय बिसोर केराला लटारिया। बे अनलाइन लटारिया दा नोंथांमोनहाबो सोरबाफोर बिदि फैयोब्ला दा बानाय। माने आं टेस्टसो नायदोंमोन माबायदि बे केराला लटारिया दिनै माबायदिमोन। आंखौ दिनै टेस्ट नायदोंमोन, बेखौ दिनै मिन्थि मोनबाय डुप्लिकेटसो बे लटारिया। नोंथांमोनहाबो दा बानाय हागौमानि।